खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसामाव 17 आगस्तनिफ्राय जागायगोन लकपियल। गुवाहाटीआव दैबानाजों सासे आइजोनि जिउ खहा। 8 बोसोरनि उनाव बिजिरसालिया अपि नील बुथारनाय जाथायनि जोबथा राय होबाय। दै गेजेराव गुवाहाटीनि 1218 भट मिरुनि इभिएम। दानिया फैदो आबुं रादाबाव। मिरु सोरखारनि बिथोन बायदियै 2027 मायथाइनि लकपियलनि थाखाय आसामाव नखरारि हाबाफारिया फैगौ 17 आगस्तनिफ्राय जागायगोन। प्रेस इनफरमेशन ब्युर'निफ्राय खौरां मोननाय बायदिब्ला बे हाबाफारिया 17 आगस्तनिफ्राय 15 सेप्तेम्बरसिम रायजो नाङै 30 सानसिम सोलिगोन। भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरनि बायदिनो आसामाव सुबुं सानखोनि हाबाया आबुङै मोनसे डिजिटेल खान्थिनि गेजेरजों मावफुंजागोन, जेराव सानगिरिफोरा मबाइल एप्लिकेशननि गेजेरजों डाटा बुथुमगोन आरो आपल'ड खालामगोन। बे सुबुं सानखोनि मोनसे जुनिया बिथिङा जाबाय थागिरि रायजोफोरनो गावबा गाव साननायनि खाबु होनाय। रायजोनि थागिरिफोरा 2 आगस्तनिफ्राय 16 आगस्तसिम खावसे दाननि गेजेराव गावबा गावनि खारिथिखौ अनलाइननि गेजेरजों होनो खाबु मोनगोन। बेनि सिगां नखर नखर थांनानै नायबिजिरनाय जागायगोन। बेखौ भारतनि जारिमिनाव मोनसे जारिमिनारि आगान होनना साननाय जायो, मानोना गिबि खेबनि थाखाय बेयो गोदान मुगानि डिजिटेल इन्टारकानेक्शननि गेजेरजों रियेल टाइम डाटा बुथुमनाय आरो नोजोर होनायाव मदद होगोन। रिपर्ट बायदिब्ला नखर नखर थांनानै सुबुं साननायनि गुबै थांखियानो जाबाय रायजोनि थाग्रा न'नि थासारि, नखरनि सुबिदाफोर आरो फुंखाफोरनि सायाव नंगुबै खारिथि बुथुमनाय। बे बुथुमनाय खारिथिनि सायाव बिथा खालामनानै 2027 मायथाइयाव सुबुं सानखोनि खालामनाय जादों। बे खेबाव मिरु सोरखारा गोबां बिबांनि टेकनिकेल इन्टारकानेक्शनफोरखौ खामानियाव थिसननायनि जाहोना सुबुं अनजिमा साननायनि खामानिया सिगांनिख्रुइ गोख्रै आरो गेबेंसिन जागोन होननानै सोरखारि मावख'गिरिफोरा फोरमायदों। गुवाहाटीआव आर्टिफिशियेल दैबाना। रबिबारनि हराव जाख्रिसे अखा हानायावनो गोब्राब दैबाना जादों गुवाहाटी नोगोरमायाव। नोगोरमानि गुबुन गुबुन ओनसोलाव दै लोमसावदों आरो नोगोरमानि हान्थामेलायाव गाज्रि गोहोम गोग्लैदों। बे जाथायाव सासे आइजोआबो जिउ गोमानायनि खौरां मोननाय जादों। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि मालिगावआव मेइन हलाव गोग्लैनानै सासे आइजोआ जिउ गोमादों। बबेखानि दैबानायाव जिउ गोमानाय आइजोखौ तारापुरनि पायेल नाथ होननानै सिनायथिनो हादों। रबिबारखालि मोनाबिलियाव मेइन हलाव गोग्लैनानै गोमानानै दंमोन आइजोआ। उननि समाव एसडीआरएफनि अपारेशननि गेजेरजों जाथायसालिनिफ्राय 500 मिटार जानथायाव पायेल नाथखौ बोखांनो हायो। बबेखानि गोब्राब हालोदाव पान्डुनि एफआरइउआव थिसननाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा पायेल नाथखौ थैबाय होननानै फोसावो। आसाम नाङै सोमावग्लुनां अपि नील बुथारनाय जाथायनि सायाव 8 बोसोरनि उनाव नगाव बिजिरसालिया जोबथा राय होबाय। नगाव डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टआ 8 बोसोरनि उनाव अपि नील बुथारनाय जाथायनि मोन 6 केसनि सायाव जोबथा राय होनानै सा 20 सुबुंखौ दायनिगिरि खालामो। बै सा 20 दायनिगिरिफोरा जादों आलाफास तिमुं, इनसेन इंती, रायकं तिमुं, रत्नेश्वर तेरां, फुकन लेक्ति, एन्स तिमुं, फ्रेस तिमुं, रूपसिं क्र, धनु मेस, बाबुसिं क्र, बिक्रम हानसे, सिखारी रंपि, बाबु रंपि, बिट्टा सिं रंपि, मेनसिं क्र, दिपज्योति बसुमतारी, बरिस रंपि, आन्दा मेस, बिश्वराम स्वर्गियारी, पान्टे बसुमतारी। गुबुन फारसे रोखा फोरमाननि आंखालनि सायाव सा 25 सुबुंफोरखौ बे दायनिफ्राय उदां खालामनाय जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला अपि नील बुथारनाय जाथायनि सायाव दिनै नगाव बिजिरसालिया जोबथा राय होदोंब्लाबो 24 एप्रिलावसो दायनिगिरिफोरनि थाखाय साजा फोसावगोन। मख'नो गोनांदि आसाम नाङै सोमावग्लुंनाय अपि नील बुथारनाय जाथायनि केसाव सा 48 सुबुंखौ पुलिसआ हमदोंमोन। बेनि 3खौ उन्दै बैसोनि होननानै बिजिरसालिया फोसावदोंमोन। बै सा 45 दायनिगिरिफोरनि हेंथायै थांनाय 8 बोसोरनिफ्रायनो नगाव बिजिरसालियाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दंमोन। रबिबारनि मोनाबिलिनिफ्रायनो लान्थ्रियै अखा हानायनि जाउनाव गुवाहाटीआव दैबाना आरो हान्थामेलानि जेंना नुजाथिदों। रोजा रोजा सुबुंफोरा लामा ससेयावनो थाबथानानै थानो गोनां जादों। गोबां सुबुंफोरा गावनि खामानि थिलिनिफ्राय न'आव फैफिननो हायाखैमोन। गोबां सुबुंफोरा गुवाहाटी नोगोरमानि फ्लाइअभारफोराव थानानै हरखौ सोरांहोनो गोनां जादोंमोन। जालुकबारिनिफ्राय लाजेननानै खानापारासिम गासैबो ओनसोलाव दैबाना लोमसावदों आरो नोगोरमानि थागिरि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। मख'नो गोनांदि बे आर्टिफिशियेल दैबानानिफ्राय बारग'वाखै बावैसो जानानै थांनाय आसाम बिधान सभा बिसायख'थिनि इभिएम दोननाय स्ट्रं रुम। गुवाहाटी नोगोरमानि बेगकुसिनि मनिराम देवान ट्रेड सेन्टारनि स्ट्रं रुमआ बे समाव दैनि सिङाव गोदोनानै दं। रिपर्ट बायदिब्ला कामरुप मेट्र' जिल्लानि बेन्दोंआव थानाय मोन 5 बिधान सभा बियाबनि गासै 1218 भट मिरुफोरनि इभिएम दोननाय स्ट्रं रुमाव दै लोमदों। नाथाय खुंथायनिफ्राय मनिराम देवान ट्रेड सेन्टारनि स्ट्रं रुमाव थानाय इभिएमफोरनि हालोदनि बागै दासिमबो जेबो रोखोमनि फोरमायथि होआखै। नाथाय दिनै फुंनिफ्रायनो स्ट्रं रुमाव खुंथायनिफ्राय उफेरा रैखाथि हान्जाखौ थिसननाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।